सासे बर' फिसाया गोमानानै दङ। बिश्वनाथ जिल्ला सुथिया पुलिस थानानि सिङाव थानाय सनाजुलि गामिनि लांलाय गयारिनि 22 बोसोर बैसोनि फिसाज्ला सोमदोन गयारिया गोमानानै दङ। सोमदोन गयारिया थांनाय 26 सेप्तेम्बर खालि मोनानि 3 रिंगानिफ्रायनो गोमानानै दङ। नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बायदिब्ला सोमदोन गयारिया माखासे समनिफ्रायनो गोसोनि बेरामाव गोग्लैनानै दङमोन आरो थांनाय 24 सेप्तेम्बरनिफ्राय माजबानि जिंगाबिलाव बिमादैनि न'आव देहा फाहामथायनि थाखाय थाफैदोंमोन। नाथाय हरखाबै बयबो उन्दुफुबाय थानाय समाव रावबो मिथिमोनस्लाबै सोमदोन गयारिया बबेथिंबा ओंखारलाङो। बेखौनो सोरबाफोर सोमदोन गयारिखौ बहायबा नुसनबायदोंब्ला नखरनि सुबुंफोरनो 9101853266 नङाब्ला 9395527554 जानबुं नङाव खौरां हरनो खावलायदों। सासे बर' फिसाया गोमानानै दङ। बिश्वनाथ जिल्ला सुथिया पुलिस थानानि सिङाव थानाय सनाजुलि गामिनि लांलाय गयारिनि 22 बोसोर बैसोनि फिसाज्ला सोमदोन गयारिया गोमानानै दङ। सोमदोन गयारिया थांनाय 26 सेप्तेम्बर खालि मोनानि 3 रिंगानिफ्रायनो गोमानानै दङ। नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बायदिब्ला सोमदोन गयारिया माखासे समनिफ्रायनो गोसोनि बेरामाव गोग्लैनानै दङमोन आरो थांनाय 24 सेप्तेम्बरनिफ्राय माजबानि जिंगाबिलाव बिमादैनि न'आव देहा फाहामथायनि थाखाय थाफैदोंमोन। नाथाय हरखाबै बयबो उन्दुफुबाय थानाय समाव रावबो मिथिमोनस्लाबै सोमदोन गयारिया बबेथिंबा ओंखारलाङो। बेखौनो सोरबाफोर सोमदोन गयारिखौ बहायबा नुसनबायदोंब्ला नखरनि सुबुंफोरनो 9101853266 नङाब्ला 9395527554 जानबुं नङाव खौरां हरनो खावलायदों। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553185 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।